हाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव आङो दिनै गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय। नोंथाङा दासिमबो आंनि इउएन बर' इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनाव थु, लोगोसे शेयार खालाम। दिनै नोंथांमोननि सेराव आङो मोनसे गोनां टपिकनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय गामि एरियायाव इउटुबार जानांगौबा गोबां लासिंसिं जायो। बेनि सोमोन्दै दिनै आङो नोंथांमोननि सेराव भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, स्किप दा खालाम। गामि एरियायाव जुदि इउटुबार जानांगौबा गोबां लासिंसिं जायो। मानो जायो होननानै बुङोबा, दा नोंखौ न'निफ्राय ओंखारनो हायैफोरबायदि लामायाव लोगो मोनबानो होनो आरोना, माबा जाम्बा बायदि भिडिअ बानायलाबाय थायो, मा सैमा फाग्ला थांबाथाय हारसिंनो रायलायलाबाय थानाय, हारसिंनि मायाव थाबायनानै बुंलांबाय थानाय, नोंना इउटुबनिफ्राय फैसा मोनजेनबाय नामा बेफोरबायदि बुंनानै नोंखौ गोबां लाजि फोनांगोन आरोना। आरो सोरबाबा बुंगोन नोंना साबस्क्राइबारा साबैसे जाखो बेफोरबायदि होननानै नोंखौ निन्दा होबाय थागोन। आरो सोरबाबा बुंगोन मा जाम्बाथों सानथां दुब्लि बारि बेरायलाबाय थानाय, सोरनिबा लामा सामा बेरायनानै भिडिअ बानायलाबाय थानाय, लामा सामा थाबायलाबाय थानाय सैमा फाग्ला थांबाथां सोरबाबा बिदि भिडिअ बानायो नामा बेफोरबायदि गोबां होनगोन ना। दा बेफोरबायदि बुंनानै नोंनि गोसोखौ बायग्लिहोयो, नोंखौ गोबां अपमान होयो। लामा सामा थाबायनाय आरो अबावबा थांनाय लोगो मोनबानो बेफोरबायदि खोथा होनानै जंखायनाय एबा नोंखौ ठाट्टा होबाय थागोन आरोना। दा गामि एरियायाव गोबां दासिमबो सोलायनांगौ दंबावो। दा भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायबाय। आरो लोगोसे नोंथाङा दिनैनि भिडिअखौ बबेबा एंगेलजों जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक होलांदो आरो कमेन्ट खालाम। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। आरो दिनैनि भिडिअआ सर्ट आरो सिम्पल जाबाय। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। बाय बाय।